Ohani nokfang jeng ngui tongfano jeng tini ohao sak ni je phan tonga nangmani sak ni je odhikar tonga tongmani abo cintani gerikha abo jeng bebak musawai mano jeng tiprasa ohani busa kongthai bara jeng nije bai nije kok banglai mangse jeng tini khoroksa bai khoroksa rajnaitik no hamjaglai khoroksa bai khoroksa naisiklai manlaya kok salayaro ngui tongmaruk jeng nugo cin Tripura hasteo শুধু ও জায়গায় শুধু শিবনাম জয়া সারা ত্রিপুরা নীতি প্রসারকনো অমহাইকে ওয়ান সুলাইও যে রাজনীতির সে কতর রাজনীতি নসে जों যত্তনি সলাই হামজাংলাই মানি जों নুকসিও আনি পুস্তামো আং তাও মানাই পুস্ট আং গ পজিশনাव दं आं तैखे जों वान सुगलायनां नो जरा पाइ थांका दाकुरो बुकुरो गोबां मान नखरनो अमहाइके वान सुगो जे तिनि आं राजनीति खाय आं ताव पुस्ट माननाय आं ताव पजिशनाव दंनाय अथवा आं तिनि बुथ देबा मा बाचानो आं बुथ बाचावै सरकारि सुजुग सुबिदा नाहारै बिलास बहुल खायै गारि बारि खालायदो मानो आनो हाय वान सुमां सिनि त्रिपुरा सारकनि थिनां बजागा थां सयखा दाबो सिनि मकरनि बुसकागो जोंनाव सोराय नुजाखा जेफोर सिनि काकासं टिउजेस खायो 1967 ni simi borok je आंदोलन खाय फायफोरन सिमी borok sam गाहाम खाय फायतो माने आबो जों नुगो आफुरनि सिमी तिनि सात जरा ओ हानि त्रिपुरा सारकनि बागै एडिसि फानो मास नामलाय ग्रानाय हिनै 1984 मान खाबले ताम खाय मानखा नगो हायनो आसुगुइ तंगै मानिया आंदोलन मा खायका जेलो माहाबका मा बुजाखा आफुरो आशिक शिक्षित बांगिया खचिनि त्रिपुरा सारक चिनि काका संजेफुर आंदोलन खायो बिया ताबो 2022 चलिउइ दङो चिनि त्रिपुरा सारक मोटामुटी परे बायखा डक्टर इन्जिनियार गोबां अफिसार रक बायखा एजुकेटेड बायखा शिक्षित बायखा बिया ताबो तेबो चिनि आंदोलन चिनि चबा जों ग्राक खाय खायनानि दंमानि केवा जों ताबो नुजाक जत्तनो साक बायथां हामनानि बागै सिनिसे वानसुगै सामुं खालायदोंमानि जों नुगै दङ चिनि मकल बिसकांगो कम बाय सिमि सामबाया सामुं बोसों खालायना फुलुंनाय कक कम सावै डायलग कम रिवै जों सामुंगोसे याबरि बेसन मासे लायनाय दाखरो बुकुंगो जों नुब्ले चिनि आमचाइनि बर'रक चिनि आमचाइनि लुकुरक दाबो कयजना बीजेपी थानानै हिनि कमानि आनि सेलेक्ट काकंनो चिनि साबजुनाल चेयरमैन बुसाका चिनि एमडीसी साहेब बुसाका चिनि का आसं आसेके आंदोलन खाय फायगा बर'क गोसारो जातीय राजनीति बदल हामिमान खामु जुदिनि बिनि सागबाय थांसिनि वान सुकाल बर'क हामिमान खामु सीपीएम थाङै गोबां मा पद नाहरै तङै खामु फिया तिनि सिजरा कुदुलिया कोनो जागा थांगिया जातीय राजनीति बदल खायै मुंसाफानो चिनि त्रिपुरा सारि बाय कक सारगिया बर'क सावै मानो फियाबा जे बर'क दफानि बागै हिनै मक दैखिक लायै सामुं खायदेर तिनि जातीय राजनीति बदल हाबनानै नाय दंबायो तामनि बागै आबो चिनि मकल बुसकांगो जों सोराय नुजागो आबोनि कारण आमनो जे आं बायथां हामनानि आं बुइ हामैदे दं हामिदे दं आमो आसल कगिया आं बायथां हामना नांग्रावानो आवान सुमुंनि बागैसे तिनि अ चिनि आन्चलिक दलनो खिबिवै जातीय राजनीति बदल हाबनानै नाय दंबाय जों जेफोर एसेम्बली बिसिङाव हाबै चिनि त्रिपुरा सारि कक स्रायकै सावो बीजेपी नि गोबां मा एमएलए नो चिनि ककनो ऑब्जेक्शन खालायो रोमान स्क्रिप्ट नो जों गसिया जों सिरिखौ चिनि त्रिपुरा सारक बाइबेल फरायनानै फानथों निउसपेपार फरायनानै फानथों इंराजी अक्षर एबीसीडी बाय सिजाक दंगाय बेलाय फरायथगो आबनो जोंनो सरकारि बाबे गुसुनो खालायनि आमनो जों आमनो पर्यन्त साजाया तिरिंनो जोंनो साजा सुतिरिदि जों ट्रिं चिनि बिसिखौ तालनो जों जेहेतु लाम सलायो हपुं सापुं जों आवान चुला वान सालायो मुइ गाहाम सालायो दंथलायो आदिनो साजा सुतिरिदि आमनो जों बिधान सभायाव थां बुसाय साव हायबानो बुइया
बांग्लादेश नि फाइनाय दं गया सिनि बरक से आबो ऑब्जेक्शन खालाय दंखो गै जों तिनि वान सुमानि बादा ताखर बखरो जों जे उसु उक्लगक लायमानि जों जे अ हानि बुसारक जों जे बुइनि सेलेंगै ताबो साम खालायबा दंमानि आबो सिनि खाय दुस गैया दा सिनि ति प्रसारनि खाय दुस गैया दा अबश्य आनि मते खाय सिनि बो दुस दंमानि हाय आं नुजागौ कारण जों थानसा दंनि माइया राजनीतिक तो हामजाग लायमोन खरसा नायसिलाय मालालिया राजनीतिक मोनसे आसकै हामजाग जिउ दफानो काय हासे हामजाग गैया जोंबो आगि राजनीतिक खायजा बर' गैया सिरि दा निर्मल संनो सिरि काका संनो जों फरायफ्रु सिरि स्टुडेन्ट लाइफ जों जेफ्रु कलेजाव फराय दङ बर'नो दफानि बागै सिरि खमनि जों नुगै दङ आजराव गोबां केस रखायो बर'नो कासुनानि बागै चाइतो लायो बंनि थानि अफार फायो जे नरकनो मुसुक रांरिवानो नरक अमहायतां सिरि नरक नगा आसुगि दं सिरि दंगिमान खामुंब्ले थाङैमान खामुंब्ले बर'बो किन्तु तिनि तामनुकजों आमुसे दफानो हामजागनाय कारण आंसुक बसर कायसा राजनीतिक बदल हायबा आन्चलिक बदल खालाय थायै ताबुको क्राकखाय आन्चलिक बदल खाय दङ ते थैयासानो आन्चलिक बदल खालाय थानायनि समाय तांनाय या परिसय सामु खालाय देरनो जों जदि लगिरि आखाय जों साबलो लगिरि नाय चिनि महाराज आराम खाय दंगिमान खामुं बिनि तंनानि चानानि कुनु बियाल गरै फियाबा तिनि तामनि बागै अ हानि बुसारबनो मोथांनानि बागै अ हानि बुसारबनो फेवनानि बागै मोतिनि अमते हायके आमसा सामु खालाय दं निजिनि बाय थांनि रां पैसा लियाखै जतो प्रग्राम खालायनानि बागै साइतो गै दङ तिनि लन्डनाव थाङो लन्डननि पार्लियामेन्ट जोंनो पार्लियामेन्ट आसुग्रिबै कक दारुगो खा बेलायखानो कसम हायसे अमो हायके सिनि दफानि बिसिं तिनि आइकन चिनि महाराजा अमो हायके सामु खालायनाय नर्थ ईस्ट कुनु कायसा बदलनि कायसा दफानो मोथांनानि बागै अमो हायके सामु खालायनानि जों केबल नुगियाखौ तिनि बुबाग्रानो जों मखल बायथार नुखा आमसुके सिन बर' रंना हामजागौ केबल हामियाता हिन्दी केबल हामियाता सादी जतनो हामजागौ हिन्दी बजनो दागेव बुइनि दागे मुंगन बायनो जों चेष्टा खाय दङ जे मानसा सिनि दफानो हामजागौयै जों बुबाग्रानो लगिरिनानि बुबाग्रा सिमिसे सिनि पाइथाक वान सुमुं हायका लास्ट कुक दंसियो अ बुबाग्रानो जोंनो मोथांनाय अ बुबाग्रा सारा ते कुनु लिडार्स सिं सिनि मखलो क्लाइजा गया हानि बागै बिशेष खाय तिनि अजागा नरक जे बुमा बदल बिशेष खाय तिनि अजागा नरक नुगै बेलेखानो खास रांगो कारण बुबाग्रा सावजाक सिनि बुरि बदल ते बुमा बदल रनो सिनि आसल अस्त्र सिनि गोसोखांगो फान बंनि लगिनो जों हिमनाय हिनि सिनि बुबाग्रा सावि दङ कारण जे बदल जे नुखुंगो जे आमसायो बुरिरक फान काराखाय नंखरका हाकाय कुनु बदल फानो बरफनो हारिरि मान्या ते अ बुरिनि दफानि बिसिंनो बुरि ते बुमा बदलनि बिसिंपिनो सिनि तिरफ्रा हास्तेबो मोथांजागनाय हिनि सिनि बुबाग्रा जोंनो सावि दङ ते अरना रना तिनो हायके नुगै बेलेखानो खास रागो सिनि बुकुक संनो जे नगो साम दक्तो ते फानो तिनि अम हायके अ हाति कतालो फाय अ पान्दाव फाय माजा फायबानि बागै फायनि ताकुरो बुकुरो जों ताबो तिरफ्रा हास्तेनि जत्तो नुकुरो जों राजनीतिक नो तर्जा यावै ताम जमातिया देबरमा हिन्जावै कलय कायपे हिन्जावै जों बेबार नो थानसासे हिन्जावै जों जे बुबाग्रा जोंनो सामानि आ बुबाग्रानि सामानो जों आबनो पालन खायनायनो सिनि गोसोखांनि चबानो जों तेबो करा खायनाय बागै आमसानि जत्तो नुकुरनो जों आं कयनानि मुचुगो फायदि बुबाग्रानो जों 2023 लगिरि लायनो सिनि तिरफ्रा हास्तेनि तिरफ्रा सारावनो फियनानि बागै जों ताबो बुबाग्रानि लगी तंना साराते कुनु लामा गरै फियाबा सिनि बर' रक ने थकक जागै लय किसिसा रांनि बागै किसिसा मानथाय सप्तानि बागै जातीय राजनीतिक बदल खायनानि मुचुं जागबायो कारण सिनि बर' रक बेसेबा बियालनि बर' रक बा गरीब बर' रक बा तिनि नन 4-5 हाजार एनाय 10 हाजार एनाय नौकरी नाय निन्नसा निनि दुकुंगो चाकरी नाय हिनियाखै गोबां मा थाय करिबार थकक जासिनाय आसो 70-72 बसर रङै थांका जों थकक जागमोन जों लुप जागमोन अ रां 10,000 20,000 बाय पाइजागमोन जों बा कायसा मानै हायसें सुबे कायसा बस्तु हायसेंसो थांसियो सिनि तिब्रासाराव जोंनो रां बाय पायो
বুট ফুরুকে বুট না হবো বুট পাইতে কোনো সানানো নি জায়গা করিখা কারণ जों তো অলরেডি রান্না হারিছে বুট রি পাইতে বা বুট পাইতে जों কোনো সানা করি পাইনাই নেতারनो जोंनो चिनि मानथाय सप्ताहनि ननो तालनि मानथाय सप्ताहनि ननो जों बुट पाइसे बुट पुरुनो ननो रां 10-20 हाजार पाइखिका ननो बुट रिखा पाइखा ताबो सिनि जों नेतांगै मन्त्रिनि बर गारि बाय गुरेलाय दङ आमतिसे अवस्था त्रिपुरा हासल रुजानि दङ के फाइदि जों दाबुले बुबाग्रा जोंनो लगिरि दङ जों वासा खासि लाइसियानो जों अ जाति राजनीति बदल थांगैते इंलिया जे बायथां हामजानाय बनो जों लगिरि उइते इंलिया जों जे तिप्रासना हामजानाय जे तिप्रासनि बागै सामुं खालायनाय जे आंचलिक बदल हमसे बसरमै खालायतनाय बरनि लगी जों रिनाय ते बुबाग्रा जोंनो लगिरि उइ दङ जों कुनु मानानै